TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिनि फिन बाख्नायथाव आखुथाय। सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायनि फारसे गोसो होदों बिक्रम दैमारिया। दिनै बेरगावनि UN एकाडेमियाव फिन रांखान्थि अनसुंथाइ गथायदों बिक्रम दैमारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय थामहिनबा बेरगाव बियाबनि सिङाव थानाय बेरगाव UN एकाडेमियाव दिनै बेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया दावबायहैनानै सोलोंथाइ थासारिनि सायाव खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि बेरगाव UN एकाडेमिनि थाखो खथानि थासारिया मोजां नङैलाय फरायसाफोरा थाखो खालामनायाव अखा हायोब्ला जेंनाजों मोगा मोगि जानाङो, मानोना फरायसालिनि थिंफोरा गब्लंनाय। UN एकाडेमिनि बिथोनगिरि आरो फोरोंगिरिफोरजों आथिखालनि बे सोलोंथाइ फसंथाननि थासारिनि सायाव सावरायलायनानै फरायसालिनि जेंनाफोरखौ मिथिनो मोननायनि उनाव फरायसाफोरनि थाखो खालामनायाव जेंना सोमजिनायखौ बोस्रांनो आरो बे फरायसालिनि गाज्रि जानाय थाखो खथा गब्लंनाय थिंफोरखौ फोसाबनो थाखाय 50,000 रांनि अनसुंथाइ गथायो बिक्रम दैमारिया। थाखो खथा फोसाबनो आरो लुफामनो थाखाय एसेब्लाबो रांखान्थि अनसुंथाइ मोननानै गोजोननायजों बिक्रम दैमारिनो साबायखर जासिदों बेरगाव UN एकाडेमिनि फोरोंगिरिफ्रा। TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिनि फिन बाख्नायथाव आखुथाय। सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायनि फारसे गोसो होदों बिक्रम दैमारिया। दिनै बेरगावनि UN एकाडेमियाव फिन रांखान्थि अनसुंथाइ गथायदों बिक्रम दैमारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय थामहिनबा बेरगाव बियाबनि सिङाव थानाय बेरगाव UN एकाडेमियाव दिनै बेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया दावबायहैनानै सोलोंथाइ थासारिनि सायाव खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि बेरगाव UN एकाडेमिनि थाखो खथानि थासारिया मोजां नङैलाय फरायसाफोरा थाखो खालामनायाव अखा हायोब्ला जेंनाजों मोगा मोगि जानाङो, मानोना फरायसालिनि थिंफोरा गब्लंनाय। UN एकाडेमिनि बिथोनगिरि आरो फोरोंगिरिफोरजों आथिखालनि बे सोलोंथाइ फसंथाननि थासारिनि सायाव सावरायलायनानै फरायसालिनि जेंनाफोरखौ मिथिनो मोननायनि उनाव फरायसाफोरनि थाखो खालामनायाव जेंना सोमजिनायखौ बोस्रांनो आरो बे फरायसालिनि गाज्रि जानाय थाखो खथा गब्लंनाय थिंफोरखौ फोसाबनो थाखाय 50,000 रांनि अनसुंथाइ गथायो बिक्रम दैमारिया। थाखो खथा फोसाबनो आरो लुफामनो थाखाय एसेब्लाबो रांखान्थि अनसुंथाइ मोननानै गोजोननायजों बिक्रम दैमारिनो साबायखर जासिदों बेरगाव UN एकाडेमिनि फोरोंगिरिफ्रा।